दिनै आङो दोंसे खन्थाइ आवरायनो आरो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय जेब्ला आं थैलांगोन। खन्थाइखौ सुजुदों जोंमा बर' गामि हालिखुसि रङिया आरो खन्थाइखौ आवरायदों आं प्रेमालि बसुमतारी गहपुर गामिया ककिला बनरगाव। दानिया नोंथांमोना खोनासंलांदो। जेब्ला आं थैलांगोन आंनि गोथै सोलेरखौ सोर साबेसेया नायफैगोन? सोर साबेसेया सोलाबगोन मेगननि मोदै हुगारनो आंनि जोबथा हां लानाय समाव? लोगो नों फैगोन ना आंनि गोथै देहायाव गुफुर जिफिननो बिबार बारसे बावनो? गोथैसालिसिम आंखौ अरायनि थाखाय बिदाय होनो? न'खरनि आइ आफा बाय बाहागि बावलांगोन नामा नोंसोर आंखौ? लोगो बावलांगोन नामा नोंसोरबो आंखौ? जेब्ला आं थैनानै थांगोन लाखिगोन ना नोंसोर आंखौ गोसोखांथि महरै अरायबो साजायनानै? दिखार नांहाब नांहाब जेब्ला नोंसोर गाबगोन गोथैसालिसिम आंखौ लांनाय समाव, अब्ला आंबो हांमा सुरहरफागोन नोंसोरजों लोगोसेयैनो दोबैलांनाय बै फैसालि उनथिंजाय थानानै। एसेनोसै, गोजोन्थों।